बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोम। गोग्गो समाज दानायाव माइनावफोरनि बिहोमाजों इयुन जोलैनि नोजोर। बेहाय मोननै बाहागो जानानै दङ। बाहागो मोनसेयानो जाहैदों बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोम आरो बिनि उननि मोनसे बाहागोआ जादों गोग्गो समाज दानायाव माइनावफोरनि बिहोमाजों इयुन जोलैनि नोजोर। दा बाथौ धोरोम होननानै बुङोब्ला जोंखौ आरो सिनायै हयथ' रावबो गैलिया आरो नोंथांमोननि बेहाय जथुमनायाव फैनाय रावबो सुबुङा हयथ' दिनै बाथौ धोरोमनि सोमोन्दै मिन्थियै बुजि मोनै आरो रावबो गैलिया। मानोना नोंथांमोननि अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जि आसारि बिथांमोननि जे नोंथांमोननि सिगाङाव फोरोंलांनाय बुंथिलांनाय गासैबो जि मावलांनांगौ मावफारि खोब फारि फारि जालांबाय थायो होननानै आं सानो। मानोना धोरोमनि गोथौ सान्थौ सानस्रि गियानखौ होलांनायाव नोंथांमोननि जिल्लानि सिङाव थानाय आसारि बिथांमोना जोबोद आखा फाखा आरो बे हिसाबैनो नोंथांमोननि बे जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बियाबा खोब गोख्रोङै दिनै आवगायबोगासिनो दङ। दा बाथौ धोरोम जाय धोरोमा जों सुबुं माहारिया बे बुहुमाव उजिजेननायनिफ्रायनो जों गावजोंनो फैफानाय जे जोनोमजोंनो फैफानाय बेखौ जों बर'नि धोरोम होननानै गोदोनिफ्रायनो बुंबोगासिनो दं। आरो बे बाथौ धोरोमखौ जों बर'फोरादि बे मिथिंगानि मोनबा तत्त्वखौ लानानै सोरजिनाय जोङो थांनानै थानायाव बिहोमा होनो हानाय सोरबा नुवाथारिखौ जोङो बाथौ मोनबा गोथौ ओंथि हाबनानै थानाय बे बाथौखौ जे सायख'नानै जोङो सिजौनि मिथिंगानि मोनसे नेरसोनखौ लानानै जोङो सिबिनो रोंदों फुजिनो रोंदों बियो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा बियो। जों बाथौआरिफ्रा बा जों बर'फ्रा जागायजेननायनिफ्रायनो बे बुहुम मिथिंगाखौ सोरजिनाय सोरजिगिरिया सोरमोन आरो बेखौ सोरजिग्रा सोरबा निस्सय खोब पावारफुल गोहोगोरा इसोर दं बेखौ नागिरनानै मोननो थाखाय दिनै बे सिजौनि नेरसोनखौ लानानै सिबिबोदों। आरो बे धोरोमा दिनैहालागै जागायजेननायनिफ्राय दिनैहालागै बै समाव जों बर' माहारियाल' सिबियोमोनब्लाबो बियो जों बर'निल' धोरोम जानानै थायाखै। बियो जों सारा बे मुलुगाव गोथां जिबि महरै जिब महरै थांनानै थानो हानाय गासै जिबिनिनो बियो मोनसे धोरोम। मानोना जोंनि थांनानै थानायाव नांगौ जानाय जि मोनबा सक्ति जाय अराय सैथो बे सैथोनि बिहोमाजों जोंखौ फोथांनानै लाखिनो हानाय हा दै बार अर अख्रां बे मोनबानि बबेबा मोनसेया गैयाब्लानो जोंनि बे जिउमाया जोंनि बे सिया अरायबो मा जागोन गोथै महर मोनसे सह जानानै थाहैगोन। आरो बेबायदि एसेबां गोथौ ओंथि गोनां बे इसोरखौ सिबिनायाव जोंदि सायख'नो रोंदों जोंदि बै समावनो हमदांनो रोंदों बियो जोंनो थाखाय जोबोद बाख्नायथावना। जेराव जों बर' माहारिया हाग्रा बंग्रा रायजो जाबोदोंमोन दाबसेनिफ्राय गुबुन दाबसेयाव थांनानै जोङो जोंनि जिउखौ खुंबोदोंमोन। न' बां लुनो रोङै समावबो जोङो मा ज'यै मोनसे दंफांनि दन्दराव बबेबा अन्थाइ थाफानि सेराव बबेबा हाजो गुदियाव दैमा सेराव रायजो जाबोनाय जाय समाव जों मानसि महरै जोङो जोंनि गान जोमखौनो गाननो रोङामोन बेबायदि समनिफ्रायनो जों बर' माहारिफ्रा मानो ज'यै रायजो जाबोदों। जेराव दिनै बेबायदियानो गुस्लायबोनानै जों मोनसे समाज बायदियै दिनै जों थांनानै दङ। समाजनि मोनसे बान्दोजों जोङो दिनै जोंनि गामियारिफोरखौ जों दैदेनो। होमब्ला बै समाव रायजो जानाय गासैबो बाथ्राफोरा जों रोखा रोखायै लिरनानै गारबोनो रोङाखैमोनब्लाबो जोंनि गेजेराव बेबायदि गोरोङै फोसावनो हानाय मिन्थिहोबोनो हानाय सुबुं गैयामोनब्लाबो जों बर'फोरनि जारिमिना सोदोमस्रिजों समानै बिथा आवग्रिनानै जायगा लाबोदों सोदोमस्रियाव। आरो बे
सोदोमस्रि हिसाबै समानै बिथा आवग्रिनानै जायगा लाहोबोनो खाबु होदों जोंनि बाथौ धोरोमा। बाथौ जायखौ जोङो सिबिनाय खान्थिनि गेजेरजोंनो जोङो एसे गुस्लायबोनानै जोंनि नियम खान्थि आसार खान्थिफोरखौ जोंनि रायजो जाबोनाय, जों न' बां लुजेनबोनो रोंनाय, जों आबाद मावजेनबोनो रोंनाय, बेबायदि थाखो बाय थाखो गुस्लायनायनि गेजेरजों दिनै बर' माहारिया नैबे पर्यायाव, नैबे स्थितियाव जायगा मोनफैदों, जेरावनोखि जों गोबां सोलायबाय। जों बै समनि बर' माहारि आरो नैबे समनि बर' माहारि जों गोबां सोलायबाय। आरो बेखायनो बुंदों दिनै जोंनि गोरों गोराफ्रा, जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा, मेलेमजिबिफ्रा, गोबां फुंखा सुबुंफ्रा जोंनि धोरोमखौ मुलुगनां मोनसे धोरोम जानो थांनो थाखाय जोंनि सिबिनाय खान्थि, जोंनि सोलिनाय आसार खान्थि, जोंनि राव हारिमु गासैखौबो जोङो मोनसे मोजां स्र' बिथिंनि गेजेरजों जोंखौ दिन्थिलांनो थाखाय दिनै गले गले नाजाबोनाया जोंनि गेजेराव सोलिबाय दं। दा दिनैनि नैबे सावरायमेलनि जुथुमायाव दिनै दहायनि थान्दै मेलाव गोबां बाथ्रा सावरायलांदों, गोबां बाथ्रा जायफोरा जानाङामोन बेफोरबो बेरखांलांदों। दिनै बुंनो गोनां बाध्य जादों, सावरायनो गोनां बाध्य जादों। मानोना बै समनि बर'जों नंलिया, दिनैनि बर'फ्रा, दिनैनि सुबुंफ्रा गोबां गोरों जाबाय। जों जुदि गुदिसिन धोरोम हिसाबै बाथौ धोरोमखौ जों सिबिबोजेननो रोंबायब्ला जोंनि सिबिनाय धोरोम खान्थिफोरा, आसार खान्थिफोरा आरो दिनैसिम गुलाय गुजाय थानो नांलियामोन। दिनैसिम जोंनि गामियारिफोराव आरज जाया, हौवा माहारि दामग्राफोर फैया, जों माइनावफ्रानो दैदेनो, हौवा माहारि जों मोननो थाङा, बे बाथ्राया जोंनि गेजेराव फैनो नाङामोन। मानो? दिनै होनबा जों बिमा माहारिफ्राल' जोंखौ हिन्जावा न'नि माइनाव, हौवाया हाग्रानि होननाय बाथ्राया सोलिनाय बायदिनो दिनै जोंनि हौवाफ्रा जोंनि न'खौ गारि गारि जेब्लाबो बाहेराव थानानै न'खर दैदेननोसै नामा? बाहेराव थानानै न'खर दैदेननानैनो आंनि न', आंनि फिसा, आंनि बिसि, आंनि गामि होननानै जों बुंबाय थानोसै नामा? दिनै जोंनि गेजेराव बेसेबांबा सुस्रांख' हायै जेंना जेंगोनाया जोंनि गेजेराव खना खनला जाबाय थानो नागिरो। आरो बे जानायनि गुबै जाहोनानो जादों जोङो दहायनि दान होगिरि बिथाङा रोखा रोखायै बुंलांदों जे समाज हिसाबै थांनानै थानायाव, न'खर हिसाबै थांनानै थानायाव जों न'आवनो थानानै गावनि बिसि फिसायजों जोङो गोजोन मोनसे थासारि दानानै लानो हायाखै। मोजां आबहावाखौ जों सोरजिनानै लानो हायाखै। जोंनि आंखालनिफ्राय जोङो गावखौ सौसिनानै न'आवनो थानानै माबा मोनसे मावगोननि गोथों थांखिखौ जोङो नाजावनानै लानो हायाखै। जोङो मा गोरलैयै खामायनानै मोननाय रांखौ गोरलैयै बबेयावबा थाहैनानै जोङो खामायनानै गाव एकदम फुरा टेनसन फ्रि थानानै न'खराव दैथायहरनाय बेबायदि थांखिखौ जों लाबाय थाब्ला जानाय नङा। आरो जुदि बेबायदि अरायसम सोलिबाय थायोब्ला जोंनि जेंगोनाया माब्लाबाबो जोबनाय नङा। दहाय बुंलांदोंना दोनखारलांनाय, खारफालांनाय, खारसनहैनाय, फिसाय थाखानायानो बा बिसि थाखानायानो सोरबा हिनजावखौ लांनाय, बेफोरबायदि माखासे खोथाफोरा दिनै रायखांजाबाय थादों। आरो बियो मा मोनसे आखु बायदिसो जानानै फैदों जोंनि गेजेराव। दिनै गुबुन हारिया जाया नामा? गुबुन हारिनियावबो जायो, नाथाय जायोब्लाबो बिथांमोना मा जोंनि बायदि स्रां स्राङै नुजानाय बिथांमोना दिन्थिनानै लायाखै। जोङो फिसा मोनसे जेंना जायोब्लाबो बेखौबो ससियेल मिडियायाव होयो। माबा मोनसे दाय मावदोंब्लाबो बेखौबो जोङो फोसावथिङो। बेबायदियाव जोंनिखौ गुबुना बांसिन मिथिदों। आरो बे फोसावनायजों मिन्थिनायानो हयथ' बांसिनसो जेंना जोंनि गेजेराव लाबोदों। दा बेखायनो आं नैबेखौसो बुंनो नागिरदों जे जोंहा एसेबां मोनसे आब्रुथि गोनां धोरोम थानायाव, जोंनि आजौ आजैमोनानो जोंनि आसार खान्थिखौ बानायनानै होलांखानायाव, जोंहा गुबै गावनि राव हारिमु थुनलाइ थाखानायाव जोङो गावखौ साननो हनो रोङै दिनैसिम मानो सोलिबाय थाखो? मानो जाबाय थाखो? बै समनि जि माइनावफोरमोन, बै समनि जि हौवा माहारिफोरमोन, गोथार गोसोनि, जोबोद गोथार गोसोनिमोन बिथांमोना। नाथाय जों दिनैनि नैबे समनि गोरों सासे बिमा जानानै, आइजो जानानै, गोदोनि सासे बिमा सासे आइजोजों जों गावखौ रिजायनो थांनायाव हा दै अख्रांनि हयथ' फारागथि दं।
मानो होननानै बुङोब्ला बै समनि आइजो माहारिफ्रा गोबां सहायसुलिमोन, जोबोद गोथार गोसोनिमोन। न'खरनि गासैबो जेंनाखौ बिसोरो गावहा सहायना लानानै सुस्रांनो नाजायोमोन। गावनि गथ' गथाय, गावनि न'खरनि गासैबो सुबुंखौ बिसोरो थि समाव जाहोनानै लोंहोनानै बिसोरो न'खरखौ बेंनो नाजायोमोन। नाथाय दिनै नैबे समनि जों बिमा माहारि जानानै बेफोरबायदि गिलिर बिबानखौ जोङो आबुङै रुजुनानै लानो हायाखै, आबुङै जोङो बानस'नानै लानो हायाखै। आरो हायैनि बे गुबै जाहोना बेनो जे जों हौवा आरो हिन्जावनि गेजेरावनो बुजिलायनाया जोंहा खमि जादों। सानैनि गेजेराव जोंहा बुजिलायनाया खम जादों जे न'खराव ओरैबायदिबो हौवा माहारि थायो, ओरैबायदिबो हिन्जाव माहारि थायो जे हौवाया माबायदिखौ लुबैयो, माबायदि थासारि न'खराव जाजानायखौ लुबैयो, हिन्जावनि बेबहारखौ हौवाया माबायदि लुबैयो, बेफोर हमदांथि गोहोआ जोंनियाव गैया। आरो हौवा माहारिफ्राबो, हिन्जावा गावनि हौवाखौ हयथ' जौ फाग्ला जाजानो बायो, गावनि हौवाखौ हयथ' सम बायदियै मोनाबिलि समाव न'आव थाजानो लुबैयो, गावनि हौवाखौ बियो मोजां गान जोमजों गोदान नङाब्लाबो साब सिखोनै थानानै मोजां गान जोमजों स्र' साफा थानायखौ लुबैयो। नसुंसेयारि आरो समाजनि साफ्रोमबो गुबुन सुबुंफोरजोंबो सोद्रोमथियै गसंथिनाय रायज्लायनायखौ हयथ' लुबैयो। बेफोर बुजिलायनाया जोंनियाव खम जालांदों। आरो बे खम जानायनि थाखायनो दिनै नोंबा नों आंबा आं गावजों गाव बुजिलायनो हायैयाव जोंनि बाथ्रा खोथा रायज्लायनाया, गावजों गाव सोंखारिलायनाया बिसि फिसायनि गेजेराव मान सन्मान गैयै बायदि जेखो गोसो बेखौनो बुंलायनो हानाय जोंनि गेजेराव जादों। निश्चय बेफोरनो जोंनि न'खरनि जानाय, न'खर गावस्रानाय, बिसि फिसायनि गेजेराव गावस्रालायनायनि मोनफा मोनफा जेंनानि हयथ' जाहोनबो जानो हागौ। दिनै न'खराव मा नांगौ मा नाङा बेफोरनि बाथ्राखौबो बुजि मोनजोबनो नागिरै, बुजिनो नाजायै बिसि आरो फिसायनि गेजेराव बेबायदि सोलिनाया जाबाय थायो। दा जोङो जोंनि जि धोरोम, बे धोरोमसालियाव जों अरायबो गावखौ बावसोमनानै सिबिनाय हुदाया जोंनियाव थानो नांगोन। आर'ज खालामनाय हुदाया जोंनियाव थानो नांगोन। दिनै समाज गंसे हिसाबै जोङो जाजेनग्रोदों बबेनिफ्राय? धोरोमसालिनिफ्राय। धोरोमसालिया जोंनि समाज गठननि मोनसे बेयो थावनि, बेयो जोंनि थाखाय मोनसे गोजोननि थावनि। रावबो सुबुङा गावनि धोरोमसालियाव थांनानै सोरखौबा रायखोमानो, सोरखौबा बुंखोमानो बा बुलाय सुलाय खालामनो बेहाय मालाबाबो थांनो हाया। आरो बिनि गोसोआ बे समाव माब्लाबाबो जाहैया। बेखायनो जों धोरोमसालियाव थांनो नांगोन। हौवा माहारियानो जा, हिन्जाव माहारियानो जा, जों मंगलबार सानाव आर'ज खालामनाय, बियो जुदि जों आब्रुथियै आर'ज खालामनायजों लोगोसे जोंनि समाजाव गामियाव जानाय फिसा फिनला जेंना जेंगोनाखौ जों धोरोमसालिनि सिङावनो जुदि सुद्रायलायनो हायोब्ला, मोजां गाज्रि बाथ्राफोरखौ जों बेहायनो सावरायलायनो हायोब्ला, समाजखौ माबायदि जोङो गठन भाबै दैदेननो हायो, माबायदि आब्रुथि समायना खालामनो हागोन, गुबुनजों बाख्नाय जानाय खालामनो हागोन, बेफोरखौ जोङो बेफोरावनो सानफा एफा सावरायलायबाय थानाया थायोब्ला जोंनि समाजा समाज हिसाबै जोबोद गनायथावना जागोन। जोंनि समाजा समाज हिसाबै गुबुनजोंबो बाख्नाय जागोन। बेखायनो जों धोरोमनि लोब्बा लानानै जों मोजां गियानफोरखौ सोलोंनो थांनायाव जों गावखौ बावसोमनो हानो नांगोन। नुवाथारि बोराइ बाथौआ जोंनो गासै मोनबा इन्द्रिय होदों, जाय इन्द्रियफोरखौ जोंनि मेलेमनि दारा अरायबो दैदेनबाय थायो। जोंनि मेलेमा जुदि चेतना गोनां जायोब्लासो जोंनि इन्द्रियफोरखौ जोङो दैदेननो हागोन। जोंनि आथिं आखाइजों मावनानै जानो जोंनो जि मोनसे अंगफोर हरदों, बै अंगफोरा जों अरायबो सलासल जागोन, जों खामानि मावनो हागोन। मानोना जों सुबुं माहारिखौ मानसि महरै जोंखौ सिनायथि होयो जोंनि मेलेमा, बे मगजआ। जुदि जोंनि मगजआनो थिग नङाब्ला, जोंनि मगजआनो मोजां मोनसे सोलिनो हानाय, फिजिकेलि मेन्टेलि दैदेननो हानाय नङाब्ला जोङो मानसि महरै जों सिनायजानाय नङा। जोंनि मेलेमा जोंखौ मोजाङै दैदेननो रोङियावनो मा होननानै सिनायजायो? मानसिजों फाग्ला, जावलिया होननानै सिनायजायो। होमबा
बे मगजनि बे खामानि मावनायखौ जोङो मोजाङै सोदांनो थाखायब्ला जों धोरोमनि गियान नांगोन, सिजौआरि गियाना जोंनियाव थानो नांगोन। जे जोंनो मावनो दांनो थाखाय जोंनो लोरसोर जानो थाखाय मेलेमा जिखिनि हाबाखौ मावबोदों आरो बेजोंनो लोगोसे मा जोंनि गोसोआ जेब्लाबो जोंखौ मोजां लामाजों दैदेनलांनो हानाय, मोजां बाथ्रा साननो हानाय, मोजां खामानि मावनो थाखाय जोङो गोसो जानाय, बेफोरखौ खालामना लानांगौआ जोङो धोरोमनि दारासो जों हागोन। आरजनि दारायै गोबां बाथ्राफोरखौ जोङो गियान लानो हायो। आरज खनलांनायाव जोङो थोंगोथोङै खनलांबाय थाब्लाबो जाया। मा बुंलांदों, मोन्थोरा मा बुंलांखो, जों गावखौ मा जानो होदों, मंगलबार साननि आरज खननायफ्राव जोङो माबायदि आरजफोरखौ खनो, जोंनि गोसो गोरबो बिखा सिग्रोम हरो। आरो बे सिग्रोम जानो जायफोरा हायो, जायफोरनि गोरबो बिखायाव गोसोआव नांहैयो, बिथांमोना मा गोसो होथाबनानै बियो हयथ' आरजखौ खनदों। जोङो जोंनि आवसारि गोसोफोरखौ दबथायनो थाखाय मोनसे मेथाइ खनो ना, मोजांखौ अनसायनाय, गाज्रिखौ मुगैनाय, साननाय होदो आफा जोंनि गोसोआव, अननायखौ रानसारनाय, रागा दुगा दबथायनाय, गोहो होदो आफा जोंनि सोलेराव, जोंनि गोरबोआव। बेफोर आरजखौ ओरैनो सुजुदों नामा सुजुगिरिया? जों जयै खननायजों लोगोसे जों गोसो होथाबनानै जुदि खनदोंब्ला, माबा मोनसे दाय दोफोर मावफ्लांबाय थादोंब्लाबो हयथ' नों गारनो नाजागोन। माबा मोनसे जाथारि खामानि फारसे जों आगान सुरफ्लांबाय थादोंब्लाबो बेफोरबायदि आरज मेथाइया गोसो गोरबोआव हाबोब्ला जोङो हयथ' दोरोदनानै थागोन। बेनिखायनो जों मा आरजनि फारसेबो खोब गोसो लोहाबनानै खननो हानाय जों जानो नांगोन। जोंनि मोन्थोरफोरखौ जोङो खोब गोसो होथाबनानै आवरायफालांनांगोन आसारि आफामोननि उन उन। होमबा जोङो जोंनि न'खरखौ फोसाबनो थांनायाव, न'खरनि खौसेथिखौ हमथानो थांनायाव, गथ' गथायखौ दैदेननो थांनायाव जोङो मा जोंनि गोसोखौ हमथानानै सोलिनो हानाय माने मा जोङो नुवाथारि बोराइ बाथौनि जि थिननाय, जि मावथाय गोहो, बे गोहोखौ लानानै जोङो अरायबो जों दैदेनलांबाय थानो हागोन गावनि न'खर संसारखौ। आरो बेजोंनो लोगोसे जोङो मा समाजाव खामानि मावलांनायाव जोङो जोंनि आब्रुथि गियानखौ जों दैदेनलांनो हागोन। जोंनि आब्रुथिया थायोब्लासो जों मा गंसे समाजखौ नायथावथाव आरो गनायजाथावथाव खालामनो हायो। बे हिसाबै हाबा मावनांगौआ दिनै हौवा माहारिल' नङा, समाजनि बिबानगिरि जों हिन्जाव माहारियाबो जानो हायो। दिनै माइनाव आफादाबो दिनै मोनफा आफाद हिसाबै दिनै हाबा मावगासिनो दं। दिनैनि नैबे जथुम्मायाव माइनाव आफादा गावसोर बिबानगिरि जानानै गोबां फोसावहरनायनि गेजेरजों दिनै बेखिनि माइनावा बेहाय माबा मोनसे सोलोंनो थाखाय फैदों। बा बे सोलोंनानै थांनायखौ नोंथांमोना गामियावबो सावरायहैनांगौ गोनांथि जायो। न'खराव थांनानै नोंथांमोना बेखौ गथ' गथाय आरो बिसि फिसायनि गेजेराव फोरमायलायनांगौ थायो। दा गावल' मिथिना थांनानै गावहा सिरियै थायोब्ला बियो नोंनि थाखायल' जानानै थागोन, गुबुननि थाखाय जानाय नङा। दा जों बिमाफोरा ओरैबायदि सासे फोरोंगिरि, जेराव जोङो गावनि फिसाखौ गिबिसिन फोरोंगिरि हिसाबै जोङो फोरोंनो हायो। आइ आफा होननानै फोरोंजेनो जों बिमाफ्रानो। गथ'नि मोजां गाज्रि, बिनि लुबैनाय, बिनि हामनाय हामै जों गासैखौबो मिन्थियो जों बिमाफ्रा। मानोना गथ'फ्रा बिमाजों बांसिनै थायो। गथ'फ्रा गावनि लुबैनायखौ बिमाफोरनावनो बांसिनै बुङो। गावनि गोरोन्थि मावनायखौबो हयथ' आंगोनि लोगो हिसाबै थाग्रा फिसाफोरा बिमानोनो बुंनानै लाग्रोयो। होमबा जों बिमा जानानै माबायदि जानो नांगोन? माबायदि जानो नांगोन जों बिमा जानानै? बेहाय होदों जे गोग्गो समाज दानायाव माइनावफोरनि बिहोमा, जों इयुन जोलैनि नोजोर। बे इयुन जोलैखौ नोजोर होनानै जों बिमाफ्रा होमबा जों माबायदि आगान सुरनो? जे दहायनि बुंलांनाय बायदि बे खारफालांनाय दोनखारलांनाय, न'खर गावस्रा होनाय, बेफोरखौ खालामबाय थायोब्ला दिनै जों गोग्गो समाज दानो नोजोर होनाय जागोन ना बियो? माब्लाबाबो जानाय नङा।
जों गोग्गो समाज दानो थांनायाव जोङो दानि बावैसो बुंलांनाय बायदि सिजौआरि गियानफोरा जोंनियाव थानो नांगोन। गोसो हमथानो हानाय गोहोआ थानो नांगोन। जोंनो बोराइ बाथौआ बोसोन होखादों अननाय गोसो, निमाहानि गोसो, सैथोनि गोसो, गोथार गोसो, खौसेनि गोसो लानानै जोङो जेब्लाबो सोलिनो नांगौ। बे बुंलांनाय बाथ्रा बायदियैनो जोङो गोग्गो समाजखौ नोजोर होनानै थांनोब्ला जोंनि इयुन जोलैखौ दैदेनलांनायाव जों गाव गावनो जाग्रोनो हानो नांगोन। आरो बेनि गिबिसिन मावनांगौआ बबेयाव दङ? गिबिसिन मावनांगौआ जाहैबाय खोनानानै समाजनि थासारिजों गोरोबनानै बिसोरो गावखौ दैदेननानै सोलिलांनो नाजादों। बैफोरबायदि गथ'फ्रा मोजां जादों। नाथाय खायफाया ओरैनो बाहाना बानायनानै, गोनां गैयै बयनिबो न'खरनि गथ'फ्रा बाहाना बानायनानै मा गावसोरखौनो गाव आवसारि लामाजों लांगासिनो दं। दा बेफोरबायदियाव जोंहा गोबां खहा जागोन। दा बेनिखायनो जोङो खोब सांग्रां जानो नांसिगौ। दहायनि बायदि जोंनि गामियाव आर'जआनो जाया, मन्दिर लुदों आर'ज जायाखै, बेफोर खोथाया जोंनियाव फैनो नाङा। आर'जआनोसै, जोङो माबा मोनसे आसन बानायथारनो नांगोन। थानसालिया दाबसेयाव लुगासिनो थागोन, दाबसेथिं जोङो माबा मोनसे आसनखौ बानायनानै जोङो मंगलबार साननि आर'जखौ जोङो लाथारनो नांगोन। दा बेखिनिखौ जुदि जों खालामबाय थायाब्ला हयथ' गेजेराव गेप जालांगोन ना जालाङा? जोंनि गेजेराव गेपिं जालांगोन। दा बिदिहैनो मा आरो अबहेलाया जोंनियाव फैफाफिनगोन, आरो बावगारफिनगोन जों आर'ज मेथाइफोरखौ, आरो बावगारफिनगोन जोङो धोरोमनि आसार खान्थि, नियम निति, मोन्थोरफोरखौ। बेनिखायनो जोङो बेफोरो जोंनियाव अरायबो सोलिनो नांगोन। दे जे जों दिनै सानसे जाथ'ला दे होननानै जों थानो हायो नामा? साननै सानथाम जों जायालासिनो थानो हायो नामा? मालाबाबो हाया। बेनिखायनो मा जों जेराव गोजोननि मोनसे थासारिखौ मोननो हायो, जेराव जोङो गियाननि फुंखाखौ मोननो हायो, बेबायदिखौ जोङो दोनथ'लायनायनि बाथ्रा बेहाय फैयैया मोजां। आरो दा जियानो जाथों, जोंहा उनावबो आरो सावरायगिरि बिथां दंबावो, जाय बिथाङा नोंथांमोननि सेराव गोबां मोजां मोजां बाथ्राखौ बुंलांगोन। दा बिमा माहारि जानानै बेखौसो खावलायनो लुबैदों जे जों बिमाया बिमा हिसाबै थारैनो सासे माइनाव बिमा जामारनो नाजानो नांगोन, जेराव जोंखौ एसेबां बेसेन गोसा बिमुं, जायखौ जों लोक्षि हिसाबै सिबियो, सा सानजा इसिंनि खनायाव जोंखौ बावनानै सिबिग्रा सासे माइनावजों रुजुनानै हिन्जाव माहारिफोरखौ मा होदों? माइनाव बिमुं होदों। होमबा बै माइनावा होनो हानाय गियान, आखल आखु गासैखौबो जोङो दानानै लानो बयबो नाजानो नांगोन। गोदोनि बायदि रांखिनि, कुलंकिनि, लक्ष्मी होनलायनाय खान्थियाव जोङो थांनो नांलिया। मानोना दिनैनि माइनावफ्रा साफ्रोमबो हमदां हायो गाव मा गोरोन्थि मावदों, गाव मा मावगासिनो दं। गावनि बुंनायखौ सोरबाया सुखुनाय सुखुयैखौबो हयथ' दिनैनि बिमाफ्रा हमदांनो हायो। जोङो थाखो रानजालायनो नांलिया। नंगौना नङा माइनावफोर? जों दिनैबो थाखो रानजाबावगोन नामा? बे साननो हानाय बे जौगानाय मुगायाव जों दिनैबो कुलंकिनि, रांखिनि होननायाव जों थाखो रानजाबावगोन नामा? हौवा माहारिफोरजों रानजानो नांलिया ना, जों रावबो रानजानो नांलिया। जों ओरैबायदि बिमा जानो नाजा जेराव मोनसे माइनाव आर'जआ बुंदों ना, बुहुम बिखा जाना बामना लाबाय, जिब जिबि गासैखौबो फोथांना दोनबाय, मिथिंगा महर जाना समायसारबाय, फिथाइ महर जाना आदार होबाय। जों बिमा माहारिखौ बे बैसुमुथि बिमाजों रुजुदों। जिहेतु जों बे बिमा बायदिनो बयखौबो जोङो न'खरनि साफ्रोमखौबो मोजां गाज्रि गासैखौबो जोङो नाजावनानै लानो हानाय जानो नांगोन। समान नोजोरजों जों बयखौबो नायनो हानाय जानो नांगोन। समानै जों बयनोबो जाहोनो हानाय जानो नांगोन। बे आंनि फिसा, बेयो आमोखिनि फिसा, जोङो खम बुरजायै जोङो जोंनिफ्राय राननानै जाहोनाय हुदाखौ खालामनाया मोजां। जिहेतु जोंनो आर'ज मेथाइया, माइनावनि आर'ज मेथाइया बेखौनो फोरमायदों। आं बेखायनो बुंदों ना, बे मिथिंगा बुहुम बिखाया जोबोद समायना, जेराव जों लाख'हायै गोजोननायखौ मोनगोन। जों जुदि गावखौ गोथार गोसोजों, गावखौ जुदि रावनिबो दायनिगिरि नङा हिसाबै जों जुदि सोलिलांबाय थानो हायोब्ला
जोङो जोंनि गोसोआव गोजोननायखौ जेब्लायबो मोननो हायो। जोङो गुबुननो अननाय रानसारना होनानै गोबां गोजोननायखौ जों गावनो बानायनानै लानो हायो। गामियाव सोरबा निदान जानाय सुबुंनो जोङो थाखा फैसा रांखावरि होनो हायाब्लाबो बेहाय थांनानै एसे सहाय हेफाजाब खालामहैनो हानायजोंनो जोङो गावखौ गोजोननाय मोनो। बेबायदि गोजोननायखौ जों अराय सम लानो नाजानाया मोजां। बेबायदि गोजोननाय थासारिखौ दानानै लानो हानाय साफ्रोमबो जाहाथे जों माइनाव माहारिफ्रा जायो। एपिजे आब्दुल कालामआ गावनि बाथ्रा बानजों बुंदोंमोन, समायनाल' जानानै मा जानो, नोंनियाव जुदि मोजां आखल आखुआनो गैयाब्ला। नों बेसेबांबा धोन दौलतनि सुबुं जानानै मा जानो, नों गुबुनखौ जुदि अनसायनोनो रोङाब्ला। गोजौ सोलोंथाइ लानानै मा जानो, मोजां आखल आखुखौ नों जुदि दानानै लानो हायाखैब्ला। गोबां बेबायदिनो बाथ्रा जोंनि गोबां सुबुंफोरा बुंलांनाय दं। दा बैफोर बाथ्राफोरखौ नायहरोब्ला जों थारैनो माने गावखौनो माने सोलायनो हानायनि गोबां बिहोमाखौ जों दानानै लानो हायो। आरो बेहाय लाइमोन सिख्लाफोर, लाइमोन सेंग्राफोर आं नुनो मोनदों दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लानि बिबाना एसेल' नङा। नोंथांमोना दिनै मा थामथि बान्दोसिम दिनैसिम थाङाखै, सेथि आरो नैथि बान्दोखौ बारग'नानै गावसोरखौ सोलिगासिनो दं। बे समा ओरैबायदि सम जेराव गावनि लाइफखौ दानानै लानो थाखाय, इयुनाव गावनि न'खर, गावनि बिमा बिफा, बिसि फिसाय दैदेननो हानो थाखाय मावनानै लानो हानांगौनि, गावखौ जिउ दानानै लानो हानांगौनि बेनो सम। बे सम आरो बे खाबुखौ मालाबाबो नागारनानै लानो नाङा। दा नैबेखिनि समखौ जुदि मोजाङै गावखौ सोलिनानै गावखौ मानसि महरै गावनो गावखौ दैदेननो हानाय, न'खरखौ दैदेननो हानाय साफा सोद्रोम सुबुं जानो हायोब्ला बै समाव नोंनि गथ' गथायखौ दैदेननायाव, बिमा बिफाखौ दैदेनहैनायाव गोरलै मोनसे खाबुखौ बानायनानै लानो हानाय जाहैगोन। आरो जुदि नैबे समाव लांफाङै गावखौ आवसारियै सोलियोब्ला, जुलि जाखांनानै गथ' गथायखौ जोङो मा मोजाङै दैदेननो हायाखैब्ला, बेनो जिउ दानानै होनो हायाखैब्ला 50-60 बोसोरनि उनाव नाय, जोङो गावनि गथ' गथायजों आलानि आथानि खालामजागोन। थानो थाखाय मोजां मोनसे जायगा होजानाय नङा। गोसो बायदियै जोंखौ जानो गाननो जोमनो हयथ' जोंनो होनाय नङा। मानोना नैबे समा गावखौ दाना लानायनि सम। आरो जों बिमा बिफाफ्राबो नैबे समाव गावनि फिसाफोरखौ मोजाङै जुदि दैदेननो रोङाखैब्ला, जों बै समाव फिसौ बानानै जेराव जोङो गोजोनै जानो मोनगौमोन, फिसौ बानानै जोङो गोजोन खुसियै गामि बेरायनो मोनगौमोन, बेखिनि खाबुआ जोंनि थाखाय गोमागोन। बेखौ जों बयबो बुजिनाया मोजां। दा गोबां गोलाव बाथ्रा बुंफ्लांबाय, हयथ' समाबो खोब गोलाव लाफ्लांबाय खोमा। आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखिनि जि मोनसे आयदा होदोंमोन, बे आयदानि सायाव आङो आबुङै बुंनो हायाखैब्लाबो थोब्लिब माब्लिबनि गेजेरजों जि एसे बुंलांबाय, बिनि गेजेराव लाथावथावखौ नोंथांमोना लादो आरो लाथावैखौ गारनानै गावसोरखौनो एसे सोदांनानै गावखौनो बानजायफिननानै लादो। आरो आं बेखिनिखौ खावलायबाय। आरो आसा खालामदों बे माजबात बि आब्दुल्ला राय बाथौ गौथुम माइनाव आफादनि नैबे खुंगा 18थि बिमा माहारि सावराय जथुम्माखौ खुंनायाव बे बानजाय आफादा आरो बे बियाबनि गागि लाइमोन गासैबो जेसेबांखिनि हेफाजाब आरो मददजों बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव खोब हाबा मावनानै होनो हादों, बेनि थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो गोबां धैर्यनि गेजेरजों नोंथांमोना दिनै जिरायथाबनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होदों, बेनि थाखायबो आङो नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। आरो आरज गाबदों नुवाथारि बोराइ बाथौआ नोंथांमोन बयनिबो न'खराव, नोंथांमोन बयनिबो न'खरनि गथ' गथायखौ दैदेनलांनायाव जाहाथे मोजां सान्थौ सानस्रि गियानखौ अरायबो बोराइ बाथौआ बोर सास्रि हरगोन, आं बेखौ आसा खालामनानै आंनि नैबे बिबुंथिखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जै आफा इसोर बोराइ बाथौनि।